खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव जाय बिथांमोना गोलाव सम संग्राम खालामबाय बर' हारिनि थाखाय दावहा नांबाय बर' हारिनि थाखाय सोमावसारनानै बे समाव उदां अख्राङाव फैबाय थामहिनबा थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे गोजोन गोरोबथानि उनाव बारग' एनडिबि बिथांमोना उदां अख्राङाव फैनानै बे समाव दङ आरो बिथांमोनखौ दे गावसुंथा खालामनो थाखाय थामहिनबा बिथांखौ रांखान्थियारि मदद होनो थाखाय नाजादोंमोन आरो बे नाजानायनि फोरमान बायदियै थांनाय समफोराव 4,600 नि बे गोजौआव 4 लाखै बारग' एनडिबिफोरनो बे समाव राङारि अनसुंथाइ होनो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 4,600 প্ৰায় 5,000 হৈ গ'ল এপ্ৰক্সিমেটলি এই সকলক 4 লাখ টকা কৰি ৰিহেবিলিটেশ্যন দিয়া হৈ গ'ল आरो बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे हादरावनो थामहिनबा बे समाव बारग' एनडिबिफोरखौ गावसुंथा खालामनो थाखाय फिन रोदोमखांनि गेजेरजों बा फिन रोदोमखांनि आसनिनि गेजेरजों बे समाव 5 कौटि रां होनानै बारग' एनडिबिफोरनो जाय बिथांमोना आथिखालाव बे समाव गावखौ फिन गावनि आथिङाव गसंनो थाखाय बा गसंथानो थाखाय बे समाव सोरखारा नाजादों थामहिनबा बे समाव हेफाजाब होनो थाखाय सिगांदों बे समाव गुबुन जायगाफोराव बेफोरबायदि फसंथान गायसननानै बारग' एनडिबिफोरखौ गावसुंथा खालामनो थाखाय नाजानाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दं आरो जाय बिथांमोना बे समाव गोलाव सम हारिनि थाखाय संग्राम खालामबाय हारिनि थाखाय थैथां जुजिबाय बे जुजिनानै बे समाव उदां अख्राङाव फैबाय थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव गासिबो बे गोजोन गोरोबथानि उनाव बे समाव उदां अख्राङाव फैबाय आरो सरासनस्रा जिउ खुंनो हमबाय बे सरासनस्रा जिउ खुंनाय बे बारग' एनडिबिनि थाखाय बिटिआर सरकार आसाम सरकारा बे समाव रांखान्थियारि मददजों बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ मदद होनो थाखाय नाजाबाय थानाय सोलिबाय थादों आरो बे नाजानाया सोलिलांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 4,600 প্ৰায় 5,000 হৈ গ'ল এপ্ৰক্সিমেটলি এই সকলক 4 লাখ টকা কৰি ৰিহেবিলিটেশ্যন দিয়া হৈ গ'ল এনডিবিৰ প্ৰথমবাৰ ভাৰতত ক'ত হৈছে নাজানে নিশ্চয় হ'ব কিন্তু আমাৰ বিটিআৰ অঞ্চলত ফিন ৰিডমখাং বুলি এটা আঁচনি বনোৱা হৈছে য'ত প্ৰাক্তন এনডিবি সকলক বিভিন্ন সংস্থাপনৰ কাৰণে ধান মিল কৰা বিভিন্ন কাম কৰা ডায়েৰী কৰা ইয়াত আমি সহায় কৰি আছোঁ অলৰেডি 5 কোটি টকা চৰকাৰী তৰফৰ পৰা দিয়া হৈ গ'ল আৰু তেখেতসকলৰ ৰিকনচিলিয়েশ্যনৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি লোৱা হৈছে তেখেতসকলৰ চাকৰিৰ কাৰণে য'ত পাৰে অলপ চলপ সহায় কৰা হৈছে ইণ্ডিভিজুৱেল লেভেলতে হওক বা বেলেগ লেভেলতে হওক চ' বিভিন্ন প্ৰকাৰে প্ৰাক্তন যিসকল সংগ্ৰামী আছিলে তেখেতসকলক আমি সহায় কৰিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ আৰু এই আঁচনিটো কণ্টিনিউ চলি থাকিব मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेआइडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडियोलजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डियोल'जि गैस्ट्र'नोल'जि यूरोल'जि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफि ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सी सेक्शन्स गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन